चन्दन ब्रह्म पार्टी सोलायनो नागिरदों दा बेवहाय बुंनांगौ गैया पार्टीखौ गावबागाव गोसोबादि खालामो बयबो जाय जेराव खामानि मावनो कम्फर्ट मोनो जायजों साननाय हनायफ्रा गोरोबलायो बेवहाय थाङो हाग्रामा महिलारि सारजों चन्दन ब्रह्मजों मा दाय जालायदों बेखौ भिक्ट'रिया बाथ्राफोरखौ जों मिथिजोबा दा बेयो व्यक्तिगत गोसो जानानै थांदों ना सोरखौबा गाज्रि मोननानै थांदों बे गावनि खोथा दा चन्दन ब्रह्म थांब्ला जे जोंनि पार्टिया फुथि जागोन बे नङा बान्दर मिया थाङो सुन्दर मिया फैयो पार्टिया जेबो खहा जाया बेवहाय बे जोंनि खालि बिपिएफ दोलो नङा अनेकथा दोलोफ्राबो दिनै बिदिनो सोरबा लिडारा थांदों फैदों बिदिया सोलिबाय थायो दा जोंनाव नाय बिथांमोना जुदि 10 जन जइन होयो 20 जन जइन होयो जोंनाव 1000 जन जइन खालामफैयो नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मैयाबो 700 जननि बारा जइन खालामबाय हाग्रामा महिलारि सारा गावनि आखाइजों आरो दिनैबो हाग्रामा महिलारि सारा कुसुगाव 6टा मिटिं लादों बेवहाय खमसे खम 6000सो मानसिफ्रा जइनिं जानायनि बाथ्रा दा बेबायदिनो जोंनाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा जइनिं खालामफैगासिनो दङ जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जइनिं खालामा खिन्थु जों खोनादों इउपिपिएलआ माने जइनिं खालामा 500 थाखा होयो 1000 थाखा होयो जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जइन जाफ्ला होयो बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो दा बेबायदिनो बिथांमोना थाखानि लब देखाय देखाय जइनिं खालामदों खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा दिनै बिटिसिखौ गोख्रों जाजाफिननायखौ बयबो लुबैदों 17 बोसोराव जेबायदि मान मर्यादा लानानै बिटिसि सालायदोंमोन इएमफ्रा जोंना आगे फिसे दिनै बडिगार्ड लानानै एस्कर्ट लानानै लाल बाथि फोजोंनानै साइरेन दामनानै गिदिंनो हायोमोन दानि इएमफ्राथ' मा दङ बे पन्सायतनि चेयारमेनफोर बादिसो जानानै दङ जेबो पावाराबो गैला दा डिसिनि आखायाव थांजोब्बाय पावारफ्रा डिसिखौसो रिकुवेस्ट खालाम बिथांमोना खामानि लानांगौ जायो दा ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि मोनखानाय जोंहा मोनसे स्टेट नङाबाबो मिनि स्टेट बादिमोन बेहा पावारा दा खिन्थु बिटिआरनिखौथ' बिदि जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बिटिसि जों आलादा रायजो मोनाखैबाबो बिटिसिआनो मोनसे बिराद मोजां पावारनि मोनसे अट'नमि थानाय मोनसे स्टेट उइदिन दा स्टेट बादि मोनसे मोनसे रायजोखाय दिनै रायजोफ्रा बेखौनो लुबैफिनदों दिनैहाय कम्पेयार खालामनानै नायबा नोंथां मोनगोन कम्पेयार खालामबा बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्ति मा लिरनाय दं दा 60टा समस्ति जानो नागिरदों बेवहायथ' रोखा लिराखै जे ट्राइबेलफोरनि थाखाय 40टा सिट जागोन होननानै खिन्थु बिटिसि सुक्तियाव होनदों 40टायाव 30टा एसटि जागोन दा होमबा बिथांमोना जेबो स्पेसिफाइड खालामना लाबोआखै दा बेवहाय नोङो 60टा समस्ति जाबाय इएमफ्रा साबसिन जागोन बेबो लिरनाय गैया आरो बेवहाय इएमफ्रा मा मर्यादा मोनगोन बेहाय केबिनेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना स्टेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना बेहाय जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो जेबो स्पेसिफाइड गैयै जेरै गोदाव सोराव रनसाय लिरनायफोर बादि मोसौ रनसाय लिरनायफोर बादि लिरलाना लाबोनाय मोनसे एकर्ड बियो दा ओंखायनो गोसोबादि हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा जानला मोनला सालायहरगासिनो दं दा ओंखायनो इएमफ्राबो 19 जन 20 जन गाहाम जालायबाय दा बारायनानै जेबो स्पेसिफाइड लिरनाय गैया दा दिनै जों नुनो मोनदों जों सिङाव हाबनानै नायनानै आन्दाज खालामना मोनदों जे बेवहाय खालि बिटिसिनि गेटआव बिटिसिल' लिरनाय दंसै खिन्थु खामानिया बिटिआर बादि सोलिगासिनो दङ बिटिआरनि लिरनाय बादि सोलिगासिनो दं ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा जोंजों बुंजाबाय थायोबा बिपिएफआ बुंबाय थायोबा आगोलनि इएमफ्रा दिनै स्टेट मिनिस्टारनि रेंक दंमोन दिनै प्रमद बर'आ दिनै आसाम गभर्नमेन्टखौ थांनानै बुंहैब्ला दिनै बुंजाहरो ইয়াতো লিখা নাই নহয় ইএম বিলাকক যে স্টেট মিনিষ্টাৰৰ ৰেংক দিব লাগে বুলি বিটিআৰ চুক্তিত লিখা নাই নহয় চিফ ডিপুটিসবো কেবিনেট ৰেংক দিব লাগে বুলি ইয়াত লিখা নাই নহয় बिदि होननानै बिथांमोना दिनै जोखार हरजाबाय थादों आरो मालाय ओंखायनो प्रमद बर'खौ बिटिसिनि सिएम जानायखाय दिनै केबिनेट डिसिसन लानायनासो बेनो माने केबिनेट मिनिस्टार रेंक होनो गोनां जादों बे थारमाने इनडाइरेक्ट बे बिटिआर एकर्डखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामलांगासिनो दं पावारखौ बिटिसिनिखौ दाननानै बिटिआर सुक्तिजों दिनै खामानि मावलांगासिनो दं दिनै नाय नोंथांमोनहा दाख्लै घनश्याम दास बिथांखौ इएमनिफ्राय होखारबाय अर्डारा सोरनिफ्राय फैदों वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिफ्रायसो फैदों नङा होमबा आसामनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआसो बेखौ सालायगासिनो दङ बेखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बिनि इएमखौ ड्रप खालामनो हानाय पावारा दङ खिन्थु बिथांमोना बै माबानि आसाम गभर्नमेन्टनि वेलफेयार अफ डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौसो बे साहु होननाय सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौसो दिनै ड्रप खालाम